भाइरेल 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 आं दिनै थारमाने मोननै बाथ्रा रायलायगोन आरोना मोननै बाथ्रा माने फार्स्ट भाइरेल जाबाय आरो सेकेन्डआ जादों आजिखालिनो हाबायानो मा होनो आजिखालि जुलिखौ गोथार जुलि बुंजालानो खालाय जुलिसो बुंजासै आरो बिखौ उनाव रायलायगोन फार्स्ट भाइरेलखौ रायलायग्रोनि थारमाने भाइरेल एसामिसनि माने एसामिस मास्टार माने एसामिस मैथमेटिक्स माने अंक मास्टार आरोना एसामिस अंक मास्टारनि मोनसे भिडिअ भाइरेल जादों आगोलनो जानायमोन आरो सोरबा नायनो खोमा सोरबा नायाखै खोमा नायैफ्रा नायनो हागोन आरो मोनगोन आं हरगोन आं एरबा डाइरेक्ट चेनेलनि लिंकखौनो हरगोन आरो बे चेनेलाव थांबाथाय दाबो नोंसोर प्रत्येकखौ भाइरेल भिडिअखौनो नुगोन आरोना सोरनो नांगौ कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना 1 घन्टानि भिडिअ बोरै हादों बिसाला सुवाद बोराय 1 घन्टा तारमाने सानैबो मास्टार आरोना सानैबो मास्टारमोन सासे अंक मास्टार सासेया बिदिनो इंलिश मास्टारमोन ओमफ्राय सानैनि गेजेरावबो जालायलायदों आरो 1 घन्टा हटेलाव लांनानै खालायनाय आरोना साफाथार हिन्जावाबो नायनो साला सुवारा मालायनिखौनो बोलो होबाय इयो बोराया इबो मास्टार बावसो क्या चल रहा है मा जागोन ओमफ्राय दां फैसिगोन हेलो आसोलफोर गिबियावनो बयनिसिम अननाय आरो मोजां मोननाय बावहरनाय थाबाय आंनि नायगिरि नोंथांमोननिसिम बेसेबां मानसिफ्रा नायो बेसेबां मानसिफ्रा नायो आं बिथांमोननिसिम एकदमबारे गोजोन हामलायहरनाय थाबाय बयनिसिमबो अननाय बावहरनाय थाबाय आं आसा खालामो बेखौनो नोंथांमोना बेबायदिनो आंनि भिडिअखौ नायनानै शेयार खालाय लाइक खालाय कमेन्ट खालाय भिडिअनि पारपसनि थाखाय भिडिअ पारपसनि सायाव नोंथांमोना कमेन्ट खालायहर सोंहर रिजन मा बेखौ सोंहर आरो लोगोसे फल' खालायनो साबस्क्राइब खालायनो बावनाङा माने भिडिअखौ शेयार खालामनो नाजानांगौ मा होनना बुङोबा आं बिदिनो गोदान भिडिअ भाइरेल भिडिअ लाबोबाय थायो हा मानोना आरो आं बेफोरबायदि भिडिअखौ आं थांनानै रेकर्ड खालामनाय नङा दाखालि सासे गथ'आ आंखौ एफआइआर होगोन होनना बुंदोंमोन आं बेखौनो आसुरित मोनदों आरोना दे नों एफआइआर होबा आंबोथ' दंना आं ओरै जिरायनानै थागोन आरो नों बे एफआइआर होबाथ' आंबो ओरै जिरायनानै थाया आं बेथ' आं बिनि सायाव मानहानि केस डाइरेक्ट लागायना होगोन आं मानहानि केस बे भिडिअखौ आं भाइरेल खालायाखै आं अबे भिडिअखौ भाइरेल खालामदों आंथ' भिडिअखौ भाइरेल खालायाखै गाबा गावनो हिन्जावजों हौवाजों जालायलायनानै खुदुमलायनानै बामख्रबलायनानै जालायलायनानै जुदि गावसोरनो भिडिअ खालामनानै आगारोबा गावसोरसो आगारदों गावसोरसो ससियेल मिडियाआव भाइरेल खालामना लादों जोंथ' खालायाखै बे गावसोर खालायनायखायसो रायजोफोरा मोन्दों बा आं मोन्दों बे गावसोरनो जुदि खालायामोनबा आं बोरै मोनोमोन ना आं बिसोर एकदमबारे उन्दुलायनायाव खुदुमलायनायाव जालायलायनायाव बांख्रबलायनायाव आं दंहैयोमोन नामा बेयाव आं केमेरा लानानै खालायदे नायलाय मोजाङै खालायलाय आं नायदों आं खालायनि होननानै आं दंहैयोमोन नामा हा आंथ' खालायाखै गाबा गावनो खालायलायनायखौ आं मा खालायनांगौ जाखो ओमफ्राय गावसोर नायथों होननानै आगारना होयो टेलिग्रामाव आगारना होयो वाट्सएपआव आगारनानै होयो बेफोरबायदिया आंनियाव फैयो आंना टेलिग्रामावबो 4 चेनेल दङ वाट्सएपआवबो चेनेल दं आंना बेफोरबायदियाव फैयो ओमफ्राय आं मा खालायनांगौ बेखौलाय आंथ' मोन्दों आं नायग्रो बेसेबां भिउ जादों 26 मानसिया नायखो बिनि सायाव मा रिएक्सन होदों मानसिफ्रा बेखौ नायग्रोनानैसो आं भिडिअखौ बानायो आरो आं सोबनिख्रुइ लास्ट भिडिअखौ बानायो आं फार्स्ट रिजनफोरखौ मिथिजोबो आङो थारमाने मेन खारनफोरा मा बिनि खारना मानि थाखाय बेबायदि जादों आं बेखौ फार्स्ट नायग्रोयो ओमफ्राय नायनायनि उनावसो आं भिडिअखौ पाब्लिक रिएक्सन लाखांनायनि उनावसो आं भिडिअखौ लाबोयो मालाय इउटुबारफोरा आगारजोबखांनानैसो आं लास्टआव खालायो बेफोरबायदि भिडिअखौ लाबोयो आङो गुथाय खोन्थाफोरखौ मिथिजोबनानैसो आं भिडिअखौ लाबोयो ओमफ्राय बे आंखौ उल्था बुंलायनाया एकदमबारे एफआइआर गोनां दं एफआइआर हो आं जिरायनानै थागोन बियो जिरायनानै थागोन आङो हा आं जिरायनानै थागोन थ' होमबा भिडिअखौ नायदो बोरै ना माने आजिखालिनि जुलिखौ गोथार जुलि बुंजालानो खालाय जुलिसो बुंजासै बोरै बिदि जाखो आसोलफोर खोन्थालाय आंनो बोरै बिदि जाखो जुलिखौ बोरै गोथार जुलि बुंजाला खालाय जुलि बोरै बुंखो
आरो जुलिया बोरै खालाय जाखो जुलियाथ' मालाबा खालाय जायालै हा आं बेखौनो हमनो मोनाखै आरो थारमाने गोथार जुलि नंला खालाय जुलिसो होनजासै होनना बुंनायखौ बेखौनो सप्तासे जाबाय आं 1 उइक जाबाय आं बेखौ सानैनो मोनहैयो आरोना थारमाने बिनि लजिकआबा मा बिनि मा लजिक दं मा रिजन बेफोरबायदि बुंनायनि आं हमनो मोनाखै आरो जाम्बा दबना मानसिया एसे साला सासे हौवा मानसिया हाबायाव बेसेबां थाखा फैसा खरस खालायो मिनिमाम मोनसे फिसा हाबा खुंनो थाङाबो नोंनो 40-50 60 थाखा फैसा नांखाथारगौ फिसा हाबायावबाबो नोंना आरो गिदिर हाबाबाथ' नोङो 3 लाख 4 लाख बेफोरथ' नांगौ मोनसे हाबा खुंनो थाङोबा नाङा आरो नांगौ अमा दं ना दं बयलार दं हा आरो रायजोफोरखौ बुजायनाय दं रायजोफोरा हाबानि थाखाय खामानि मावनायफोरखौ बुजायनाय दं आरो रायजोआदि हाबायाव खस्थ' खालामफैदों हाबानि खामानि दामानि मावनानै होफैदों बिसोरखौ बुजायनाय दङ आरो रायजोनिफ्राय रायजोखौ सनमान लानाय दङ हा रायजोखौ जाहोनाय दङ आरो इनभिटेसन खालायनाय थारमाने निमन्त्रण खालायनाय मानसिफोरखौ जाहोनाय दं बा आरो हिन्जाव गोदान हौवा गोदाना खुलुम हान्थु दुलुन लायो बेफोरबायदि हाबाया बोरै खालाय जानो मोनखौ हमनो मोनाखै आङो साला डेन्जार मानसिफोर दं आं हमनो मोनाखै आंलाय नुदोंमोन आंसो एसे डेन्जार नामा आं नुदों आरोना गोसो आंसो एसे डेन्जार नुदोंमोन गावखौनो गाव नाथाय नङा आंथ' बिसोरबायदि खाथियाव थानो समाया आजिखालिनि जुलिखौ गोथार जुलि बुंजाला खालाय जुलिसो बुंजायो बिनि रिजनखौ आं दाबो हमनो मोनाखै प्लीज समझाओ लास्ट आपने क्या किया साला हाबानि थाखाय फार्स्टनो हौवा मानसिया मा खालायनांगौ फैसा खामायग्रोनांगौ हा सासे हौवा मानसिफोरा आरो जाय आगोल हाबानि सिगां फैसा खामायनानै लाया बेफोरबायदिया थारमाने बिमा बिफानि हाफोरखौ बन्दक होनानै फाननानै गय बन्दक होनानै हाबा लानांगौ लोगो जायो सोरबा हरखाबै लाङोना मा होनो गोसोलायफोरखौ हरखाबै लानानै थांबाय नोङो बिमा बिफायाबो मिथिया रावबो मिथिया हाखु दाखु सोर मिथिनो हा ओजों आखायाव थाखा फैसा गरसेबो गैया जमा गैया डिपजिट गैया फैसाफोरा हा बेफोरबायदियाव हाखु दाखु लांनाय हाबाखौबाबो नोङो खायफाया मालिक गिदिरै हाबा खुंनानै होयो बयलार दं ना दं अमा दं जुमाय दङ साहा दङ बिस्कुट दङ मुरि दङ मैगं थाइगं दं माइरं दङ बाप एफा खरस खालामनायनि उनावबो आरो एफा रायजोफोरखौ सनमान खालामनायनि उनावबो आरो रायजोफ्राबो नोंसोरथ' मिथिखायो मोनसे हाबा खुंनो थाङोबा रायजोफोरनाबो गोबां खस्थ' जायो बेखौ बयबो मिथिगौ रायजोनि मानसिफोराबो खस्थ' जायो न'खरनि मानसिफोराबो खस्थ' जायो परियालनि मानसिफोराबो खस्थ' जायो हा बिनि गेजेरबाबो जों हाबाखौ फिसा गेदेरबाबो जों खुङो आरो अब्लाबो बोरै खालाय जाखो बियो बोरै खालाय जाखो ना साहा खालाय साहाखौ होयो ना ओंखाम खालायखौ होयो ना जुमाय खालायखौ होयो हाबायाव होआ ना होमबा बोरै खालाय जानो मोनखो ना हिन्जाव गोदाना खालाय ना हौवा गोदाना खालाय आरो मानसिया बोरै खालाय जाखो आं बेखौनो हमनो मोनाखै आरो मानसिया बोरै खालाय जाखो आं बेखौनो हमनो मोनाखै साला मा लजिक बे लजिकखौ नागिरनानैबो मोनाखै आं थारमाने आंनि खर'आ थारमाने बादाम जायाखैना बादाम जाबा खामानि होगौमोन दा बादाम जायाखै बोरै खामानि होनो लोङै थायो बेखायनो खर'फोरा बारा खामानि होलिया बेखायनो सानस' हाया जादों आरो आंबो मिथिबाय बोरै आं मा बुंबावगोन बेखौ हमनो मोनाखै मिथिबाय बोरै आं मा बुंबावगोन बेखौ हमनो मोनाखै रायजोफोर आरो आंनि नायगिरि नोंथांमोनाथ' बिराद गियानि हा नोंथांमोनाथ' बिराद गियानि दङ कमेन्टफोरखौ सम खायफा मानसिया बिराद गियानि कमेन्ट खालायो हा बिसोरबायदिनाव सोंहरदों आरोना
बिनि रिजोना मा आजिखालिनि जुलिया गोथार जुलि नंला खालाय जुलिसो जाबाय बिनि रिजन बिनि मा लजिक दं बेयाव मा लजिक ओमफ्राय बिनि रिजोना मा बिखौ नोंसोर खोन्थाहरनो बावनो नाङा आरो नोंसोरनिफ्रायनो जुदि बे जाम्बा मानसिया जुदि फंनैसो बाथ्रा जुदि सिखायना लानो हायोबा बिराद मोजां जागोन ना आंनो उनाव आंहाबो मोनसे एक्सपिरियेन्स जागोन बुंनो थाखाय आरो बेनिखायनो नोंथांमोना अननानै खोन्थाहरगोन होननानै मिजिं थियो आरोना आंनि गोसो गोरबोजों आरो आसलफोर हा अननानै खोन्थालायबानो जाबाय आरो मोजाङैनो मा रिजन दं बियाव थ' होमबा आसलफोर दोनथ'बाय आं लोगो मोनलायगोन आरो गोदान भिडिअ लाना फैलायगोन भाइरेल भिडिअजों लोगोसे आं बेफोरबायदि टपिकखौ लाबोबाय थायो आरोना दोनथ'बाय लोगो मोनलायगोन उनाव दै